खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 8 एप्रिल 2022 मायथाइ एबा 24 सैत्र दान 1432 मायथाइ बुधबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंथांनि गेजेराव गोदान गोहो आरो रोखा सानस्रिनि बोहैथि थागोन। हाबा मावनाय ओनसोलाव थालांनाय आयदानि सायाव दावगानाया नोंथांनि फोथायथिखौ बांहोगोन। रांखान्थियारि बिथिङाव सानथांखि गोनां आदबजों आवगायलांनाया मुलाम्फा गोनां जागोन। नखराव गोनांथार सावरायनाया मोजां लामा लानो हागौ। सानजौफुनि उनाव मोनसे फिसा खाबुआ इयुनाव मोनसे गिदिर मुलाम्फानि इसारा होनो हागौ। मोनाबिलियाव गोसोआ खुसि जागोन आरो गोदान सानथांखियाव गोसो होगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 18 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा गोजा गाब। वृषभ राशि। दिनै धैर्यनि नाजानाया गोजोनथाव फिथाइ मोननो हागौ। खामानि थिलियाव नोंथांनि दिदोमथिया गुबुनफोरखौ गोहोम खोख्लैगोन। रांखान्थियारि बिथिङाव दोनथुमनायनि बेलायाव साननाया मुलाम्फा गोनां जागोन। नखराव मोनसे गोदै आबहावा थागोन आरो नोंथाङा सासे सोद्रोमानिफ्राय गोनां बोसोन मोननो हागौ। बेलासि समाव नोंथांनि गोसोआ रेजें जागोन आरो नखरारि खामानिफोराव गोसो गुदुं जागोन। साना गोजोनजों बारलांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 26 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गलाब गाब। मिथुन राशि। दिनै नोंथांनि बिबुंथि आरो गियानआ गोबां थासारिफोरखौ गोरलै खालामनो हायो। खामानि थिलियाव गोदान सावरायनाया मुलाम्फा गोनां खाबु होनो हागौ। रांखान्थियारि बिथिङाव फिसा-फिसौ जाफुंसारनायाबो नोंथांनि थुलुंगाखांनायखौ बांहोगोन। नोंथांनि बाथ्राफोरखौ नखरनि गेजेराव मान होनाय जागोन। फरायसाफोरनि थाखाय फरायनायाव गोसो होनाया बाहायजाथाव जागोन। मोनाबिलियाव गोजाम नाजानायनि मोनसे मोजां फिथाइ नुजानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबा जादों मुक्ता गुफुर गाब। कर्क राशि। दिनै धैर्य आरो गोजोन आखुआ नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। खामानि थिलियाव लासै-लासै दावगानाया लैखोन दिन्थिगोन। रांखान्थियारि बिथिङाव मोजाङै साननानै थिरांथा लानाया मोजां जायो। नखरनि सासे देरसिन सोद्रोमानि दैदेननाया मोजां जागोन। धोरोमारि सानस्रिनि फारसे गोसो बांनो हागौ। मोनाबिलियाव सोरबा मोजां मोनजानाय सुबुंजों रायज्लायनाया गोसोआव गोजोननाय लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 29 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें निला गाब। सिंह राशि। दिनै नोंथांनि गावजों गाव फोथायनाय आरो रोखा थिरांथा लानो हानाय गोहो मोन्नैबो गोहोम गोनां जागोन। खामानि थिलियाव मोनसे गोदान बिबानआ नोंथांनि फारसे थांनो हागौ। रांखान्थियारि महरै सिगांनि नाजानायफोरनिफ्राय मुलाम्फा जानायनि जाथावना दं। नखराव मोनसे गोसो गुदुं आबहावा थागोन आरो नोंथाङा सोरबा मोजां मोनग्रानिफ्राय मोजां खौरां मोननो हागौ। समाजारि महरैबो नोंथांनि नुजाथिनाया गोहोम गोनां जागोन। मोनाबिलियाव माखासे थुलुंगाखांनाय खौरांफोरा नोंथांनि गोसोखौ फोजौखांहोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 31 आरो खाफालगोनां गाबा जादों सना गाब। कन्या राशि। दिनै मोनसे मोजाङै साजायनाय सानथांखिजों गोबां खामानिफोरखौ थि समाव फोजोबनो हायो। खामानि थिलियाव नोंथांनि सांग्रांथिया मुलाम्फा गोनां जागोन। रांखान्थियारि बिथिङाव समानथि लाखिनाया मोजां जायो। नखराव मोनसे गोदान बिथांखिनि सोमोन्दै सावरायनो हागौ। फरायसाफोरनि थाखाय गोसो होनाया जर'खा मुलाम्फा होगोन। मोनाबिलियाव जायखिजाया थालांनाय जेंनाया रोखा जानो हागौ। बेनि अनगायैबो दिनै नोंथांनि गियानआ मोनसे फिसा दान्थे-बिदान्थेखौ सुस्रांनो हागोन। गोसोआव गोजोननाय आरो दिदोमथि थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सानजा,
खाफाल गोनां अनजिमाया जादों 14 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें गोथां गाब। तुला राशि। दिनै मोनसे समानथि नोजोरा नोंथांनो मुलाम्फा गोनां फिथाइ होगोन। खामानि थिलियाव लोगोफोरजों मोजां गोरोबलायनाय जागोन। रांखान्थियारि बिथिङा लासै लासै गोख्रों जानायनि नेरसोन दिन्थिगोन। नखरनि आबहावाया गोजोन जागोन आरो मोजां मोनग्राफोरजों सम हगारनाया गोजोनथाव जागोन। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय थुलुंगाखांनाय सानस्रिफोर मोननो हागौ। मोनाबिलियाव मोनसे गोदान खाबुआ नोंथांनि गोसोआव थुलुंगाखां होगोन। बेनि अनगायैबो दिनै नोंथांनि गोदै बिबुंथिया मोनसे गोनां सोमोन्दोखौ आरोबाव गोख्रों खालामगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 23 आरो खाफाल गोनां गाबा जादों फान्थाव गाब। वृश्चिक राशि। दिनै धैर्य आरो गोथौथि मोन्नैबो नोंथांनि थाखाय जाफुंसारनायनि लामाखौ बेखेवगोन। खामानि थिलियाव बिबानफोरखौ मावफुंनाया नोंथांखौ मान होनो हागौ। रांखान्थियारि बिथिङाव सानथांखि लानाय राहाया मुलाम्फा गोनां जागोन। नखराव मोनसे गोनांथार आयदानि सायाव रोखा सावरायनाय जागोन। सावस्रियाव नेमखान्थि लाखिनाया गाहाम जागोन। मोनाबिलि समसिम सिगांनि रोंमोनदांथिया मोनसे गोदान थासारियाव बाहायजाथाव जागोन। लोगोसे दिनै नोंनि थिरांथा लानो हानाय गोहोआ नोंनि सायाव गुबुननि फोथायनायखौ बांहोगोन। गोसोआरि गोराथिया हरसिम थागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 17 आरो खाफाल गोनां गाबा जादों गेरुवा गाब। धनु राशि। दिनै गोदान सानस्रि आरो मावफारिया लोगोसेयै थांगोन। खामानि थिलियाव मोनसे गोदान जागायनायनि जाथावना थानो हागौ। रांखान्थियारि महरै साना दावगानायनि लामायाव थागोन। नोंथाङा नखरनि गेजेराव हेफाजाब आरो सुखु गोजोन मोन्नैबो मोनगोन। दावबायनायजों सोमोन्दो गोनां आयदाफोराव जाफुंसार जानायनि इसारा होनाय जायो। मोनाबिलियाव नोंथाङा थुलुंगाखांनाय खौरां मोननो हागौ। बेनि अनगायैबो मोनसे गोजाम सोमोन्दोआ दिनै गोनां खारिथि होनो हागौ आरो नोंथांनि मावथांखिफोरखौ गोदान गोख्रैथि होनो हागौ। समाजारि महरै नोंथांनि मावथाया बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 30 आरो खाफाल गोनां गाबा जादों गेरुवा गाब। मकर राशि। दिनै खस्थ'नि फिथाइया लासै लासै रोखा जागोन। खामानियाव नोंथांनि गोथौथिया नोंथांखौ बाख्नायनाय मोननो हागौ। गोसो होथारै साननानै लानाय राङारि थिरांथाफोरा नोंथांखौ इयुनाव मुलाम्फा होगोन। नोंथांनि बोसोनखौ न'आवनो बेसेन होनाय जागोन। मोनाबिलियाव मोनसे गोजाम जेंनाया गोरलै जानो हागौ। सासे रोंगौथि गोनां सुबुंनि बोसोनआ इयुननि थाखाय बाहायजाथाव जागोन। दिनै फिसा फिसौ जाफुंसारनायाबो गोदान थुलुंगा होनो हायो। बेजों लोगोसे गोसोआव दिदोमथि आरो खोमसि फोथायनाय थागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 21 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां गाब। कुम्भ राशि। दिनै सोरजिलु आरो गोदान सानस्रिफोरा नोंथांनि मोनसे आलादा सिनायथि होनो हायो। खामानि थिलियाव लोगोफोरजों साबसिन गोरोबलायनाय जागोन। रांखान्थियारि जौगानायनि नेरसोनफोरा रोखायै नुनो मोनगोन। नखराव गोजोन आरो सुखु गोजोन थागोन। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय थुलुंगाखांनाय सानस्रि मोनगोन। बेलासि समाव मोनसे गोदान बिथांखिनि महर लानो हागौ। बेनि अनगायैबो दिनै माबा मोनसे गोनांथार हाबायाव नोंथांनि बोसोनफोरखौ बाख्नायथाव जानो हागौ आरो इयुननि थाखाय दिथा रोखा जानो हागौ। गोसो दुंखांनाया गोबाव समसिम गोसोआव थागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 16 आरो खाफाल गोनां गाबा जादों आकाहि गाब। मीन राशि। दिनै नोंथांनि गोसोआ गोजोन जागोन आरो सानस्रिफोरा समानथि जागोन। खामानि थिलियाव फिसा फिसौ नाजानायफोराबो मोजां फिथाइ होनो हायो। रांखान्थियारि बिथिङाव सांग्रांथि थानाया मुलाम्फा गोनां जागोन। नखराव अननाय आरो हेफाजाब थागोन। गोसोआरि आयदाफोराव गोसो गुदुं जानो हागौ। मोनाबिलियाव मोजां मोनग्राफोरजों रायज्लायनाया गोजोननाय लाबोगोन। इयुननि सानथांखिफोरनि सायाव मोजां सानस्रि सोमजिगोन।
बेजों लोगोसे दिनै इसिङारि गोहोआ बांगोन आरो माबा मोनसे मोजां नेरसोना गोसोखौ गोजोन होगोन। साननि जोबनाया जुनियायै गोजोनथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 25 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें जामुन गाब। अब्ला दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनो जोब्बाय। एसेनोसै, गोजोन्थों।